सेस नै जात्रायाव नेमा जाबाय नै नैबे ना नै ए फायलायबायलै वंदे मातरम Hey guys, welcome back to my YouTube channel लोगोफोर लोगोफोर first of all happy Independence Day बयनिसिमबो आरोना गोजोन उदांस्रि साननि बयनिसिमबो जय हिन्द होननांसिगोन आरोना लोगोफोर दिनै जोङो जोंनि दिमाकुसिनिफ्राय जोंनि हिमालयान्स ग्रुपआ लोगोफोर मोनसे राइड लादों माबा लासे दारागाव लासे आरोना लोगोफोर दायो आं बे राइडआवनो माने एटेन्ड खालामनो थांगासिनो आरोना आरो एज ए इन्डिपेन्डेन्स डे ना मोनसे राइड खालामनो लुगैखायो आरोना गोसोआ जोंनिया ओंखारनाय टाइमा 7टामोन खिन्थु दायो न'आवनो 7:30 जाबाय आरोना माने ओंखाम जाबाय दुगैबाय माबाबाय बेयावनो बिराद टाइम थांखाबाय लोगोफोर जियानो जायामोन दायो आं ओंखारलांसै आज बहुत मजा आने वाला है लोगोफोर दे नै जोंनिया फ्लेगनि अनखानसै जोंनिया आयो बिदि एसां हेल्प होनाय बिमा बहा मोनदोंलै बबावबा राइडआव थांनोबा एसां मोजां नै तयारि खालामना होनाय मा खालामना होनाय बोर हरनाय ने ओमफ्राय माने हिमालयान्सफोरखौ ज' सालायनो बिराद मोजां नाङो आरोना माने हारसिङाव बारा मोजां नाङा खिन्थु गंब्रै गंबा हमना ला जिखि 10 खानानो जा जिखि जाया ज''बा बिराद बेस्ट नाङो आरो माबा मोनसे गोमसारजोबखाय माने थ' बेनिखाय जिखि जाया ज' राइड खालामनो गाहाम नाङो हिमालयानजों थ' जोंनिफ्राय दारागावआ टटेल 80 to 90 किल'मिटार जानो हानाय आरोना जागोन ओमफ्राय आंनिया दारागावआव थांनाया 3 years सिगाङाव थांदोंमोन आं 3 years ना 2 years 3 years जाबाय आं थ' बे समाव आंनिया माने 220 दंमोन ना थ' बे समाव माने साबि गोमानानै साबिखौ हेन्देल सेफायनानै गारिखौ बिदि बानना लांनो जादोंमोन आरोना बे गोसो दं आं दारागावखौ सिगाङावनो माने मोनसे घटना जाखांनानै दारागावआव थ' जियानो जायामोन मोनसे मेम'रिस दङ दारागावजों थ' दिनै नै फिन थांफैलायनोसै थ' लोगोफोर नै लाबाय फ्लाइटनिफ्राय नियाव खानसै बहा खाम जागोन नियाव खाम जागोन ने अके थ' लोगोफोर नै दायो आं ओंखारलांसै थादो दे बे जोंनि बिमाया लोगोफोरनि नाम्बार लाबायनो लानाया मोजां नङा होमबा आंनिया जेनेबा बायसान्स कल मोनाबा लोगोफोरखौ बुनाय आरो आंनि नै हाद गना मोखां थुख्ला गनानैसै दायो थानानै मोजां खायबावनोसै आं बे फ्लेगा माबायावसो दङ आइबि अफिसआवसो दङ उनथि ना जागोन दे जागोन माबा मोनसे मेनेज खालामसै आरो दरजा थ' लोगोफोर हेपि इन्डिपेन्डेन्स डे बयनिसिमबो जय हिन्द थ' दा जों होलांसै दारागाव बिनिफ्राय 90 किल'मिटार्स जों बिदि मुसलपुर जानानै थांसै मुसलपुर निकासि जानानै थ' थादो दे ये आयौ अखाया जि गोसोम हादों अखा थ' लोगोफोरनि अखाया दे माबा मोनसे मेनेज खालामसै दायो ओमफ्राय नागा सबा खासे लोगो होनांगौ जों न'निफ्राय ओंखारबा अफरदिं ओमफ्राय जोंनिया गासै 8थासो जानानै हिमालयानसआ बाइकफोरा आरो ओमफ्राय डाबल हिसाबै खल्ल'जनसो मानसि जागोन आरो बहुत मोजां नांदोंलै मजा माबा मोनसे बिराद इन्टारेस्ट नांगोलै राइडआव ओंखारबा माबा मोनसे बेलेग सिंनिफ्राय माबा मोनसे फिलिं फैखायो माने जिखि जाया लं राइडआव ओंखारबा आरो लं राइडथ' नङा होनबाबो आरो ना जिखि जाया मोनसे राइडआव ओंखारबा आजाव सोरो लोगोफोर नै दायो सहैबाय दिमाकुसि नै ओमफ्राय नै जोंनि गथ'फोरा जि मोजां गानदों नै गोजा गुफुरनि गोथां बान्दे माइना आसुन खाम र' गारिथ' साबि दे थ' नै जोंनि ग्रुपआ नै बाइकआ आरो गंथामसो फाइन दंबावो हिमालयान्सफोरा इतना अच्छा है तुम लोगों का ड्रेस क्या नाम बोलो तो तुम्हारा नाम क्या है हैं झरना डेमारी बरस ने ओमफ्राय नोंनिया स्मिता छत्री और तू पेटिकिया राजबेर वाओ यहाँ पर देखो मतलब तुम लोग इसको खुद किया ना किसने करने को दिया खुद किया वाओ इतना अच्छा मिलके अभी बोलेंगे हम क्या जय हिंद ओके तो जय हिंद वंदे मातरम ओमफ्राय नै जादों जोंनिया बस दा नै जागायनोसै जोंनि राइडखौ लोगोफोर नै दा जों जागायनोसै ग्रुप फट' बिदिसो आरो हमजा बिदि जा आं सोंखादोंमोन दै जागाबाय आरो होलांसैनो डाइरेक्ट न' रुखि Capri gang
मा जागोनलै बिसोरनि थाखायनो ना बदनाम जायोलै मा जागोन 15 आगस्ट मानि चापरि खालामो ओइबा हाइवे थ' सिद्दा लांसै दानिया सिद्दा बरमा ओरैबायदि मजा नांदों ना लोगोफोर बाइक सालायनायाव सान्दुंबो गैया अखाबो गैया खिन्थु नै बुंनाय लोगो लोगो फैबाय सान्दुंआ नै होनबाबो दिनै बहुत माबा आरोना दोमैलुलु आरोना नै नालाय बोरै गारि लाखियो आयु नै नैयाव एसे ब्रेक लाबाय नै जाबाय बरमा सिदा लामा मोननोसै मसलपुर आरो मा होनो दा दारागाव ओमफ्राय बेयाव एसे खासे लोगो फैगासिनो बेखौनो नेगासिनो दायो दे बनाबि आरो अके लोगोफोर नै दायो नै आं सिफ्ट जाबाय B6आव फै स्मुथलि B6आ फै नायालै मानसिफोरानो उल्था दंहर नामालै दा लोगोफोर नै सफैबाय मसलपुर आफ्टर ए लंग टाइम दादा चाचा देखो थोड़ा सा सबर करो बुजाथारथ'र' नै फट'फोर लानोसै दा फट' जों दे ला दे र' मोजाङानो सेस नै जात्रायावनो नेमा जाबाय नै नैबेना नै बिसोरनि थाखायनो जायो मोनसे घटना थोद साला साप्रिफोरानो आरो ओरैनो साखावना निखिना जागा बिराद फेमास निखिना जागा निखिना बहुत फेमास होनदो रिल्सफोरनि थाखाय आरो रिल्सआनो जा मायानो जा बाक्सानिफ्राय गासैबो दङ नै र' रिल्सफोरखौ नङा गासिमोन माने आं प्रायगोन नुयो माने बेखाय बुंदों आं मालाय खिफिदों नामा फाग्ला बेबायदि मानसि जायो आरो दारागावआव आं जेब्ला फैदोंमोन ना थ' बे समावनिफ्राय ओरैबायदि अफर'डिंमोन ना माने अन्थाइ फुरा लामायानो गैखायामोन आरो फुरा दै साखासोमोन अन्थाइ दगलागलिमोन आरो फाइनालि दारागाव आयौ ओके मोजां दै हाखायो ना These bags are made for this. दैयानो गैया सन मानसि आब्रालैसोलाय Okay. Yes. Finally. फायलायबायलै छाप्रे हाय छाप्रे जायो सफैबाय दारागावनिफ्राय जोंनिया डिसिसना एसे साडेनलि सोलायबाय माने मानसिफोरा बारा फसायसो जायाखै आरो ओरैबायदि छाप्रि गोजाना साला आरो ओरैबायदि गरम दंफां मोनसेबो गैया थ' बिनिफ्राय जोङो होलांसै सकियाव नायनोसै आरोना सकियाव दिनै आं फार्स्ट नांगोन नायनोसै बोरै जागाफ्रा लगाव सखि हाय तलफोरनि बेनो जाबाय सुबन काटार ना जों डाइरेक्ट निकासि जानानै नियाव फैखाबाय माने ओंखामानो नागिरा मोनाखै दाबो आरो दिनै सुबन काटायाव दिनै बन्द' 15 आगस्ट खालि मानो बन्द' मिथिया आरोना थ' जिखिजाया नैबे हाथाइनि जिखिजाया मोनसे नैबे हाबबाय जिखिजाया दखान फिसायाव बिनिफ्राय दायो जों होलांसै आरो सकि माने ओरैबायदि गरम खालामना होबाय ना जेब्ला जों दारागाव हाबदोंमोन थ' बेनिखाय जोंनि लोगोफ्रा बाबाय थ' बिनि थाखायबो जों फैनाय जाबाय आरो हेल' नोंनि मुङा मा हा जनाकि बर' नामा जनाकि ब्रह्म मा क्लास मोनखो ओमफ्राय दै दायो अखा हासिगोन ओरैबायदि सान्थि नैबे जाबाय सुबन काटा बर्ड नाम खोनादोंमोन बर्ड लोगोफोरबो दङ बेयाव थ' दिनै फैबाय आरोना नै हेल'
बोरै मोनदों बेरायनानै Dengar. हा सोरां Boria. बोरै मोनदों Boria. बोरै ना Boria. Ya, hodo. मोजां ना भाइ खामुखिनानै मा जादों तलाफोर दिन जाबाय नेक्स्ट डे माने मैया घटनाया ओरैबायदि जादों माने जों जेब्ला थांदोंमोन दारागाव होमबा ओरैबायदि माने परिबेसा ओरैबायदि माने सानदुंआवबो ओरैबायदि थिं थिं गरम जाबाय ओरैबायदि माने बरिं माने आरो ओरैबायदि साप्रिफोरनि साखावनाय गोजा ब्रं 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 लाइन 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 साप्रि साला थ' बेफोरखौ नुनानै जोङो बाखांबाय आरो ना थ' इसां अखान्थि जागायाव बोरै थानो एसे सकिफोराव एसे मानसि खम जागोनदां होननानै सकियाव थांबाय आरो ना थ' सकियाव जि थांबायना थांनाय लोगो लोगोनो ओरैबायदि अखा हालायबायना बेयाव माने केमेराखौनो आंनि ग'प्रखौबो बख'नो हाखायासै मबाइलखौबो बख'नो हायासै आरो ना थ' बेबायदि जाना भिडिअ लानो हायासै आरो बेयावबो एखे साप्रियानो गोजा माने बिदि टाइम मानो अभार जागोन साप्रिफोरा हैद मानो आयु आंनोथ'बाथ' बे साखावबा फाइन नांनाय बिदि खालामनांगोनलै आंनोथ'बा मानसिफोरा इन्डिपेन्डेन्ट दे रावबो हमा होननानै बिराद बारा देखायोना थ' बिदि मोजां नाङा माबायानो बे हान्थि परिबेसानो माने हामा जायो आरो ना जि माने थ' नोंसोरथ' इन्जय मोनगोन नङा होमबा नोंसोर माने लोंगोन जागोन इन्जय लागोन साफ्रायगोन ना गावसोर इन्जय लादों नंगौ गावसोर इन्जय लागासिनो खिन्थु माहलखौ माने गावसोरनिल' होनानै बे जा गावसोरनिल' बिदि साना आरो ना गुबुन गोबां मानसि थाङो नर्मेल मानसि थाङो लोङि मानसि थाङो फेमिलि मानसि थाङो ना सिख्लाफोरबो थाङो खायफा बिमा बिफाबो थाङो थ' बिसोरखौ नायनानै जे माहलखौ जेनेबा बे थासारिखौ नायनानैसो बेफोरखौ खालामनांगौ आरो ना थ' सेंग्रा गोजा मथ'बा थांदोंबालाय नोंसोरो जि गोसो खाम खिन्थु आरो बिदि पाब्लिक प्लेसाव बिदि खालामनाङा आरो बिराद बोरैबा नाङो बिराद बोरैबा नाङोलै आं मा बुंगोन दा बुङाबा दाय जागोन ना थ' बेनोसै थ' आं जेबो बुंनो थांला माथो खालामबावनो लोगोफोर ना थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे माबा मोनसे मोजां भिडिअ बनायनो नाजादोंमोन खिन्थु अखानि थाखाय आरो सानैसो माबानि थाखाय आरो बहुत एक्सिडेन्ट नुबाय दै जोङो मैयानो माने लाइभ सानै एक्सिडेन्ट नुदों हा बिनिफ्राय मबाइलफोरावथ' आं दाय नुखादों थ' बिराद एक्सिडेन्ट जाखादों मिथिखानाय बाथ्रा आरो बेबायदियाव जाखायोबो आरो बहुत मानसि थाङो आरो गासैबो लोंना सलायो थ' बेयावनो माने इन्डिपेन्डेन्ट देया लोंना सलायनायसो टाइम जाबाय नामा इन्डिपेन्डेन्ट माने इन्डिपेन्डेन्ट थाब्रा हेपि बेराय रावबो बेरायनो बादा होआखै खिन्थु एसां लोंना बिदि बेरायना फाल्तु खालामनांगौ बिदि अखान्थि खालामनांगौ इन्डिपेन्डेन्ट माने माबा मोनसे सान्ति मोनसे माबा जादों नङा होमबा भारतआ हमना ला 15 आगष्टआव फुरा सान्ति माने मोनसे खस्थ'निफ्रायसो बारग'दों जेखिजाया मोनसे डमिनेन्टनिफ्राय बारग'नाय नङा होमबा थ' बेखौनो आरो एसां अखान्थि खालामना लाबालाय बोरै जानो लोगोफोर जियानो जाबायनो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसै माबा मोनसे मोजां भिडिअजों